फाथो सोमदों आरो मेसेंबाथाय दैया रानबाथाय बाहाय जा ना मोनो लोगोफोर। नायानो हमबाबो हमथ्र'नो हाया, गरमथारना लोगोफोर। दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। आरो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदानै फैबायदोंब्ला अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो, जेन आं गोदान भिडिअ लाबोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो। आं भिडिअखौ बेयावनो दोनसै लोगोफोर। भिडिअआ बारा गोलाव जायाखिसै, ससेल' जाबाय, बारा इन्टारेस्टबो जायाखिसै भिडिअआ लोगोफोर, अब्लाबो नायलांदो।